लावथि नांगौ नामा लावथि? लोगोसे उन्दुनाय मानसियानो सिखारनानै मालाय न'आव थांबाय मालाबानो बेहा दाबो सिखारनोनो रोङा। आयौ दुम्फावा थांबायबो होमबा? हरावबो हरसे माखौ रायलायनानै मिनिलायखो आयै आयै उन्दुनोनो हायाखै आंहा। माबार सिखारनानै गोबोरखि लायथां। अबेयाव गोबोरखि लायनो आंलाय? बै थब्ला मोनाव लायथां। आं मालाय गामियाव थांनो बायो। मालाय गामि जाखो मा जाखो? मालाय गामिबाबोथ' न'आ जोंहानि खाथियावनो। होमबालाय आबैमोनाव लायथां आरो गामिसेनिनो दा। आबैमोना गामिसेनिबाबो गोजानथार। होमबालाय माथो बे न'सुंसेयाव नांजाबनाय गामिखौनो मालाय गामि होनबाय थाबाय नोङो। लायनानै फैदां गोबोरखिया माबार। जागोन दे। अमा राजामोननि गामियावबाथाय बायो आङो। बालनि गामिया जों गामिजों मानो नांजाबनाय जानांगौ? दा बेखौसो थांनानै नुहैसिगोन खोमा आङो अमा राजाखौसो। साइस बा साइस। ओमफ्राय आंथ' मैया सोरबा सेंग्राखौ खिलादोंमोनहाय। आरो आंखौ बे नार्जि बुदाङा नुबा मा सानगोन दे? मानसि आखल गैयै सिख्ला जेराव मेरावनो खियोसो होननानै सानगोन माथो आंखौलाय। बाला बिमायाबो सोरहा फिसाजो उन्दैखौ थिनालासिनो आंखौसो थिनबाय थायो। उपाय गैया थांनोसै आं। बाजै! मा खबरहाय? दाना माथो नोंखौ नुथारला। बाजै आं गासिबो बाजैफोरनि गोसो गोरबोआव थायोना बेनिखायनो टाइमखौनो मोनालै बाजै खबर लानो। जै टाइम मोनबाय नोंखौ खबर लानो फैखाबाय आं। माबोरैथो खबरफोरालाय? माबोरै जानोब्रा खबरफोरालाय? गाज्रिलै। गोसो थोनायफोरजोंलाय गारजाखो ना माखो? औलै बाजै गोसो थोनाय सिख्लाफ्राबो बोरैबा साइसनि गोजाना। मोजां नङालै बाजै आंनि गोसो थोनाय सिख्लाया आंनि बिखायाव जं रुवा माबा मिबि सुख्लाबजोबनानै गालांबाय। आयो मानैसोहाय बेलाय? माथो बुंबावनो बाजै आं जोबोद दुखुआव दं। गोदाव सोरावसो जागासिनो दङलै बाजै। जों सेंग्रा मानसिनि दुखुखौ रावबो बुजियालै बाजै। दे मोनगोन जेबो टेनसन लानाङा। आं गाबनोबो ओंखारलाय लाङोलै सम सम बाजै। मानोथो गाबनांगौ जाखो? मानो होननानै बुङोब्ला बाजै ओ बाजै बाजै ओ बाजै बाजै ओ बाजै फागुननि बारजों सिरिलांबाय बारसे बिबारा गोदै गोदै रावजों नेवसिलांबाय आंनि अनजालिया बारा बारोबोला गोरान बिलाइया सिरिखायो दुखु दाजा हिन्जावा बेल' नङा गोसोखौ हमथानो था। खोब जानाय बायदि मोनदों नामा अमा राजा? वाइला दासिम गावखौ बिदि खोन्थाना लानो लाजिया आरो नों अमा राजा। गासिबो बिथिङावनो एक्स गार्लफ्रेन्डफोरखौल' दाय दाहो। आरो मादै बिनि बुंनायखौ मानिनाङा। बियो गावनो गाज्रि गावनो गार्लफ्रेन्डखौ मोजाङै दोना गावनो गार्लफ्रेन्डखौ एग्रांबाय थायो गावनो गार्लफ्रेन्डखौ रागा फोजोंबाय थायो थगायबाय थायो बेनिखायनो गार्लफ्रेन्डआ बेखौ गारदों। आं मोनथिलाय लाङाना। बेनि खोथाखौ लाथारनाङा मादै बे बिराद फाल्थु मानसिया। ओइ मा बुंनाय जादोंलै बाजैनि सिगाङाव? बाजैनि सिगाङाव आंखौ कमप्लेन होनो सोर? सिरि था नोङो गासिबो हिन्जाव मानसिखौनो बाजै जाजोबो। नोंलाय मालानि बाजै जानो बेखौलाय? जायोब्रा जायो बाजै। नोंखौबो दाना आबै जागोन आरो आंलाय। लाजिनायबो गैया। लाजि रोङिया गार्लफ्रेन्डखौसो दाय होदों। गावनो लासिंसिं गार्लफ्रेन्डफोरनिफ्राय फैसा बिहरबाय थानानै लाजियाबो। बाजै बे गार्लफ्रेन्डफोरनिफ्राय बिराद फैसा बियोमोन ओमफ्राय फैसा बिनानै मोनाबाथाय गार्लफ्रेन्डआ गाज्रि जासिगोन आरो। ओइ हाफां बांद्रायबायलाय नोंनि बुंनाया। दे जाबाय। हाफां नोंनो अमा राजानि गार्लफ्रेन्डमोन नामासै? नंगौमोनदां बेनिखायनो बिराद मोजाङै मिथियो आं बेनि आखलखौ। आरो बेनि खोथाफोरखौ दा मानिजोबखा। बिनानावफोर थाबा बिनो हागौ एसेबो मानिना बिनि खोथाफोरखौ। ओइ हाफां मालाय जों गामियाव फैनानै माथो जाखो नोंसोर गामियाव फैखो माथो जाखो? नोंसोर गामियालाय जोंनि गामि नांजाबनायावलाय मानो जानांगौ? जेबो नङा दे गामियाथ' मोनसेयानोमोन। अनजिमाया बारा जानायखायसो 1 नाम्बार 2 नाम्बार लादों। मोजाङानो जादों साला गामि गावस्रा होलायलायनाया। दोन नोंसोरनि 2 नाम्बार गामियाव जोंबो थाया। मोजाङानो जाबाय जोंना 1 नाम्बार नोंसिना 2 नाम्बार। माथो जाखोब्रा 2 नाम्बारफोरासो बांसिन पपुलार जायो। दे जाबायसै जाबाय नांलाय नांला। बहाथो थांनो फैदोंमोन हाफां? गोबोरखि लांनो फैदोंमोन आं बैसिनाव। थाथ'दो होमबा मादै आं गोबोरखि लायनि। दे नुबायना बाजै माबायदि हाफाङा रांखिनि थाखायनो गारदोंलै आङो। आं गावनाव मालाबाबो फैसा बिफेरालै गावसो आंनाव फैसा बियो। ओमफ्राय फैसा बिनायालाय माथो जाखो ना बाजै? आंनाव गैथ'वाबा आं बेनाव बिगोन बिनाव गैयाबा आंनाव बिगोन नङा होमबा बाजै? नंगौथ' आरो। आच्छा बाजै आंहाथ' दुखु दा बिदिनो थासिगोनलै नोंल' मोजाङै थाबानो जाबाय दे। ओमफ्राय आदायालाय? गैयाहाय जौ लोंबाय थायो। न'आवलाय हराव बेसेबां गोबावजों फैयो? गैया मालाबा हराव फैयानो। ठिकादार मानसिना एसे बोरैबा खायदासो लाखुमायाखैथ'? मोनथियाहाय। जेबो नङा बाजै माबा मोनसे दुखु दाहा जायोब्ला आंखौ गोसोखांबानो जाबाय। मोनथिबाय बाजै?
दे जागोन खबर हरगोन आं आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबालाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै आं नै दाखालि नों आंनाव फैसा बिनाया नों दे आखायाव फैसाखौ होआखैमोन बेनिखायनो हरनो हायाखै दा एसे फैसा दङ हरगोन आं दाहाय होइना बाद लानजाय थेंपात पात बाजै थेंक्रु बाजै थेंक्रु जागोन दे हरगोन आं दाहाय माने मबाइलाव हरगोन ना मागोन केस फैसासो दङ दा बेलासियाव फैनानै लांफैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु बाजै गावदां नोंलाय बे हिनजावजोंबो रायलायो नामासै नंखायखौ मा बुंनो गासैजोंबो रायलायो नाथाय नोंजों रायलायनाया एसे बेलेगलै बाजै माने नों आंनि स्पेसियेलसिन आरोना ना मेगन सादों बाजै बेलेग हिनजावफोरजों रायलायनायखाय मेगन सादों नामाब्रा बाजै सामारदोंथ' आरो सानालै बाजै आं नोंजों जेब्लाबो दङ ना नों लिंहरबानो थांसिगौब्रा आं नोंसानाव नाथाय नोंसो आंखौ लिंहरा मा जाखो बाजै गाज्रि मोनथारबाय नामा गाज्रि मोननाङालै बाजै एसेबां समायना बाजैया आंखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो नों गाज्रि मोनबा आंबो दुखु मोनफागोन ना नुबाय दा गावबुरा नोंथां बे अमा राजानि आखलखौ हाबा जानाय हिनजावफोरजों रायलायबाय थायो बियो मोदोम दांलु दांला खालामबाय थायो थाबैनो माबा मोनसे राहा लामा लायाबा जोंनि बिहामजोफोरखौ गासैखौबो बियो गाज्रि खालामजोबगोन बेनिखायनो थाबैनो सेन्देलनि माला गानहोनांसिगोन बेखौ दे नायबाव साननैसो नायबाव बिनि उनाव आरो जाथारा बायदि मोनदोंब्ला हमनानै लाबोनानै गामि गामि फिदिंनांगोन बेखौ आच्छा बाजै मिनिदोब्रा हनै गामिनि मानसिफोरा जोंखौ नाहरदों आं थांनोसै अमा राजा खुलुमबाय गावबुरा नोंथां ओइ सेंग्रा नों मालायनि हिनजावफोरखौ मानो एदावबाय थायो नोंनि आखला थाखुमानानै थायाखै दै गोबां मानसिफोरानो नोंखौ नुगासिनो आच्छा बारु थाइबानि लारु आं मालायनि हिनजावखौ एदावो होननानै नोंसोरनाव मा फोरमान दं मा फोरमान दं आंथ' रावखौबो एदावहैयाखैना बाजै मोनाबो आंखौ बिबोनां होननानैसो रायदावो आंबो बिसोरखौ रायदावो बेवहाय आंनि गोरोन्थि गैयाना मोनसेल'सो जिउब्रा बयबो जों अनलायनानै थानांगौ रायलायलायनानै थानांगौ बिनि रंजा खुसि थानांगौब्रा बेखौनो नोंस्रा बायदिसिना बुजिबा जायाना आं रावखौबो गाज्रि नोजोरै नायाखैलै आं बिबाजै नालाय एसे जंखायोब्रा बिबाजैखौ जंखायनायाव जेबो गोरोन्थि जायाना अब्लाबो नोंना बाद्रायबाय आच्छा दे आंना बाद्रायबाय नोंसोरनि फिसाला फिसाजोफोरखौ नोजोर होब्रा नोंसानि फिसाजोआ टाउनाव फरायहैनानै मा खालामहैयो बेखौथ' नों खबर लायाखै नायनो नामा फटक दं आंनाव मेरला नोंसानि फिसाजोआ हरनाय खुगाया सामलाय गावनि फिसाजोखौ बुंनायाबा दाय जादों आंनाव फटक दङब्रा फोथाया नामा गावबा गावनि फिसाजो फिसालाफोरखौ नोजोर होब्रा आंखौलाय मानो नोजोर होनांगौ आंहा बाजैमोनजोंसो एसे खेलायदोंना बेबो गामियावसो सिखावथ' खालामाखैना आङो बांद्राय बेफोरबायदि जाला माला बुंनाङाब्रा आदै आबौमोन हामा आच्छा बारु थाइबानि लारु आं फैबाय नुबायना गावबुरा मासि थिफुथला नोंबो मालायखौ आसि दिन्थिनायनि सिगां गावनि फिसाजोखौ नायग्रो एसेबां थिफुथला अमा राजाया आंनि फिसाजोखौसो बिदि बदनाम होबाय मालाबा गोगोमैनो आं गावनो दांगोन बेखौ सिनायना मोनाखै बियो आंखौ मानो खाफालखौलाय बिदि खालामनानै लाबाय थाखोब्रा सन्थला आं खाफालखौनो लानो बाबायलै बाबा मालाय बहाथो गोदान खाफाल मोनबावनोब्रा नोंबो जौ लोंनानै एसेबो थाल लाया नालाय मानसिया जौ लोंनानैलाय मानो हाखरबारियाव गोलैहैनांगौ जाखो नोंलाय दे आं हाखरबारियाव गोग्लैबाय मानिबाय आंनि सायावलाय सोर खिलानांगौ सोर लोखि सारा मानसि खिखोब्रा आंनि खर'आवलाय आयौ माथो बिसोरसो दं आयौ आं दा बोरै नुजाथिनो दे लासिंसिंनो थै थाखोमानि र' बे बिफाङावनो नों खिनायखौलाय मानो दाय नांजाबाय थाखोब्रा सन्थला मालाय बेवहाय खिखायो खोमा गोजोनपुर गामिनि मानसिफोरा आरो नोंखौ गोलैना थादों होननानै नुबा खिनाय नङामोनब्रा नोंनि खाफालाव दाबा आंनि खाफालाबा मोजां जानानै थागोन ना गाज्रि जानानै थागोनबा भबिष्यतआवबा आंनि खाफालावबा मा लिरनानै हरदोंमोन आरो दा खिलाना होनानै खोमोरना होआखैथ' दा आंनि खाफाला गाज्रि जाबाय थाबालाय नारजि बुदां थै बेफोरखौनो सानबाय थायो नामाब्रा बे खाफालाव खिलानायखौनो लानानै नों बेफोरबायदि जाबाय थाबा जायाना आं दाबो खिखौनो खारनाय बायदि मोनाखैलै नांना थानाय बायदि मोनदों खाफालाव बेनिखायनो खाफालखौनो एसे होथेनानै लाबाय आं नांगौबा माथुरफोरजोंसो एख्ल'नाबायना लानो गोसो जाबायलै देख्ल'लाबायनो आयौ एसेबां खस्थ' मोनथारदों होनबा आंजों खिला जानानै आंथ' खिनो होननानैबो खियाखैना गावहासो हाखराव मानो गोलैना थानांगौ ना माब्रै नुजाबावगोन आं बिसोरनि सिगाङाव दे दालाय माथो खालामबावनो मोजां सामफ्रामबो साबोनजों सुबाय था माथि साबोनजों बहा मोनगोनब्रा बेखौलाय नांगौमोन आंनो खाफालखौ हुख्ल'नो अमा राजानि एक्स गार्लफ्रेन्डआ देन्जार खिबायलै आंनाव आयौ आंखौ होननानै मिथिबावोसो थैबायहाय दा आं मा खालामबावगोन दे बे गामियाव फैनोनो हानाय नंला माथो आंलाय आरो आङो
बाजैमोना बोरै गोबोरखिलायनो दे बिसोरखौ एरायनानै बोरै थांबावनो आं दे जाबायबा माथि साबोन नायग्रोनोसै थ'दो आच्छा दे ओमफ्राय जौ लोंना होबासो गोसोखौ स्रां मोनसिगोन खोमालै नाथि जौखौनो लोंहैनोसै नामा ओइद मा दानो जौ लोंलाबायो नामाब्रा मोनाबिलिफोराव लोंबा बेलेगमोन नोंनि बिदि आखलनि थाखायनो नों खिदला जादोंलै सिख्लाफोरजों घन्टा मा जाबावगोनलै बेजों सोरबा दं नामाब्रा आयो होमबाल आंखौ नुबायसो सोरलै रावबो नङा आच्छा खिगुलिसो माथो सन्थलानि खाफाल सायाव खिनानै होग्राया आयो बालफोरा आंखौ सिनायजोबथारबाय माथो माब्रै सिनायजोबनानै थाखो बिसोर आंखौ लासिंसिं बोरै नुजाबावनो दे आं दा सोमसिनि सिगाङाव थांनानै बुंहैनोसै आं सोमसिनि बयफ्रेन्डना बियो नारजि बुदाङा सोमसिया एसे होननानै होथोंसै सोमसि नोंजों फंसे खोथा दङमोनहाय आं मा खोथा मैया हराव नारजि बुदाङा जोंहानाव फैदोंमोन आरो सन्थलाखौ लांफैनो औ ओमफ्राय बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आरो नोंनि बयफ्रेन्ड नालाय आंखौबो लोगो हमदोंमोन बियो मैया आच्छा मालायफोरासो माब्रै सोलिदोंहाय नोंसिनि मोजां मोनलायनाया बिदिनोसै मानसियानो जोबोद नम्रथार आया नोंसोर सानैयानोथ' माबायदि गोसो थोलायदोंथाय बेबो नम्र नोंबो नम्र औहाय एसे माबा जानांगौ आरोना मा होनगोन बिदिखौ एसे सांग्रां बांग्रां जानांगौ आरोना नारजि बुदाङा लाजिसो गारथारो माबा नोंसोर खोदोमलायदोंना खोदोमलायाखैहाय है गैयाहाय मा आयौ बाला लाजिलायो आरो आं माथो सिगां सब खोदोमगौमोन बाला नारजि बुदांखौ है मा लासिंसिंनो आयौ बाला हापां माजों ओरैनो रायलायलायदों आरो नोंलाय बहाथो थांनायमोन हापां बे 2 नाम्बार गोजोनपुर गामियाव थांदोंमोन आं गोबोरखि लायनो लाबोबाय गैया माथो लाबोनायानो जायासै बिराद जारला जाबायना बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैबाय आं मा जाखो माबाहाय मैया हराव हाखराव खिदोंमोन आरोना आङो मैया हराव सन्थलानि खाफालाव खिलानाया नोंसोमोन आरो नोंनोमोन आङो बे सन्थलाना माथला होननानै बुङो बेखौ आङो नुथाराखैमोन आङो आरो बेलाय हाखरावलाय माबोरैथो गोलैनानै थाहैनांगौ दे आङो खिनो थान जानानै खिहैदोंमोन बेवहायथ' आं मानसि दङमोन होननानै मिथिया मालाय नोंना बयफ्रेन्ड अमा राजाया नोंनि खिखौ सिनायलायबावदोंसो मा औ बेसो खोन्थादों नोंनि खि होननानै नोंनि खिनि फटक दंलायो बाल अमा राजानाव आयो मासे गाज्रि बेलाय दासिमबो बियो बे फटकखौ दानाखै आं रागा जोंनानैसो आंनि खिनि फटकखौ हरदोंमोन आं बिनो बियो आंखौ खिदों होननानै फोथायनो थाखाय मालाय दोनबाय थादों नोंनि फटकखौ मालाय अमा राजानिखौ मैथे दोहो गोसो थोथारो बेनिखायनो नोंनि खिखौ सेन्देक दोनलायथारदों आरो है बिनि मोजां मोननायखौसो हाबा जानाय हिनजावफोरजोंसो लाइन मारिबाय दङ खोमा बाला हाबा जानाय हिनजावफोरखौसो एदावबाय थानाय नुग्रा जाबाय आं मालाय नोंखौनो मैथे दोरफोर गोसो थोयो नालाय बेलेग सिख्लाखौ गोसो थोआखै आरो अमा राजाया हाबा जानाय हिनजावफोरजों ओरैनो टाइम पास खालामाखै बे ओरैनोबा दानि जुगनि खायसे हाबा जानाय हिनजावफोराबो खम थास' नङा मा खालामबाय थादों दरखार गैया सोमसि नोंनि बयफ्रेन्ड नारजि बुदांनो खोन्थानानै होदे आं मोनथिनानै खियाखै होननानै दे ओमफ्राय सन्थलाखौबो बुंबानो जाबाय आरोना आंखौ गाज्रि मोननाङा होननानै आरो रावनोबो खोन्थानाङा होननानै बुंबानो जाबाय जागोन दे नाथाय आं नारजि बुदांजों बिदि रायलायनो लाजियोहाय आयौ बाला बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआनो दासिमबो खिनाय हासुनाय रायलायलाया आरो माबायदि गोसो सोलायनाय नोंसोरलाय माथो मास 2 मोनथामानो जालायलांबाय दासिमबो लाजिगायाना हाय बालि इसेबां लाजियोबा आंनो रायलायगोनहाय नारजि बुदांजों मिथिबायना गावनो लाजियोबालाय आंलाय माथो रायलायनो हौवा मानसिफोरा बांद्राय लाजि गुसुबाबो गाज्रिसोहाय मोजांसो दा लाजि गुसु बयफ्रेन्ड मोनदों जोंफोरनि बायदि मोख्रा बायदिबासो फांसे बिफांनिफ्राय फांसे बिफाङाव बास्लायबाय थाबासो मिथिगोन दा नोङो सोमस्रि मोख्रा बायदि बयफ्रेन्डखौसो मोजां मोनो होमबा नोंहा दद्रद्र बयफ्रेन्डखौ गाज्रि मोनो औहाय आं एसे दुस्ट मानसिफोरखौसो मोजां मोनो आरोना बांद्राय लाजि गुसुफोरखौ मोजां मोना आङो अमा राजा बायदिखौसो फसायो खोमा बाला अमा राजा बायदि नंजोबाबाबो एसे आरोना बांद्राय लाजि गुसुखौबा बायो नों मारखौ नामाबाय बिदिबा आं नारजि
प्रप'ज खालामबाय आं बाल मा होनखो नार्जि बुदाङालाय माथो बुंनो गार्लफ्रेन्ड दंखायो होननानै बुंबाय आरो मोजां बाल नोंनि नार्जि बुदाङा मालाय नोंखौनो गोसोथोसोयो आंखौ गोसोथोलायबावाखै बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आं नोंनो नार्जि बुदाङा मोजांथार होननानै मिथिबाय नों आरो बेखौनो लाजिखुसु होननानै बायो आरो बांद्राय लाजिखुसुथार नालाय आंनि बायदि बयफ्रेन्ड मोनबासो गाबबाय थानांगौमोन नोङो सोमस्रि बेखौ गोसोथोलाय बैखौ गोसोथोलाय फैसा बिहरजालाय जाबाय थागौमोन अमा राजा बायदि बयफ्रेन्ड मोनबासो मिथिगोन नोङो मिथिबाय गोबोरखि लायनो हरनाया हौवानि खोथासो रायलायगासिनो ओइ हारामि बोरहाय गना आंखौ बुंनाङा आरा नोंखौ दिनै आयो बेसेरा हाफां दिनैबा हले बुजासिगोन बियो औहाय बाला हाफां बिमाया जि बुखायोना हाफांखौ बुयो आंनि बिमाया रायोल'हाय बांद्राय बुवा जोंनाथ' रायाबो बुवाबो नाथाय हाफांना बिमाया डेन्जारथार ओइ सोमस्रि नार्जि बुदांखौ प्रप'ज खालामनायखौ नों गाज्रि मोनदों नामा बाल एसेखौलाय मोनगोनथ' आरो आंनि बयफ्रेन्डखौ मिथिखानानै नोंहालाय मानो प्रप'ज खालामनांगौ दे बयबाबो रागा जोंखागोन आंखौ निमाहा होदो दे दिनैनिफ्राय आं नोंनि बयफ्रेन्ड नार्जि बुदांखौ नोजोर होला गाज्रि मोननांला सोमस्रि नोंसानि न'आव दा बियो जोंहानि न' आच्छा दिनैसो मिथिबाय आं नोंसानि न'खौ बिथिं थांलाय फैलाय खालामबाय थानाय जायो होमबाबो नायसननायानो जायामोन बाखि मा खबर सोमस्रि मोजाङैनो दं नोंहालाय मा खबर आंहाबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंखौ सिनायदों दा आं नार्जि बुदांनि लोगो माबे गामिनिमोन नोङो आंनि गामिनि मुंखौ लाब्राफारा होननानै बुङो नंगौ नामा औ दाखालिलाय मानोथो आंखौ नुग्रोमोना लाजिनानै फैखोब्रा नोंलाय आंहा बेखौनो हरसे सानसे सानफ्रांबाय थाबायलै नार्जि बुदांनि गार्लफ्रेन्डआ आंखौ मानो नुनानै लाजिनानै खारखो होननानै आंनि महरा एसेबां गिथाव नामालै नङाहाय आं बोरैबा लाजिनाय मोनदों बेनिखायनो आं खारबोफ्लांदों आच्छा बारु आंनि महरखौ गिनानै फैयाखैथ' फैयाखै आं बांद्रायबाथाय लाजिनो ओंखारो बांद्राय हौवाफोर जेव जेवबा जेबो नङालै आंखौ लाजिनाङा ओमफ्राय दै गिलासेसो मोनलोंगोन नामालै फै हाबफै आच्छा दे होमबालाय थादो जागोन दे नोंबो मोजाङैल' थांदो होमबालाय बाजै आदाया साख्रियाव थांफिनबाय नामाब्रा थांबाय होमबालाय आंखौ साहा लोंनो लिङा फै सिङाव हाबफै नों एसेबां गोदैयै लिंबाय जेब्ला थांनोसै आब' बे सेंग्राया बारा मोजां नङा बेखौ न'आव सोजाया वाइला मा होनलाबायदोंलाय सिरि थानो दिनै नोङो आंनि आखाइनिफ्राय बारग'वा आइला बुनो फैमारबायसो नामाब्रा दिनै आं नोंखौ गारा नोङो आंनि हिनजावजोंबो लाइन मारिबाय थायोना आंनि हिनजावनो गोदै गोदै मेसेज हरनायखौ आंखौ नुवाखै सानदों नामा नों बाहले बेटा दिनै गवा थारदोंसोना नोङो दिनै गवा नों आयो बेलाय बिनि हिनजावजोंबो रायलायो होमबा आंलाय सानदों आंजोंल' रायलायो होननानै जिबाबो मानसिया मोजांहाय मा बुजानोल' नाङा दिनैथ' आइ आंखौ दोखो दोखो बुगोनहाय आरो मालायनि न'आवलाय सानबेसे खानानै थानो आंलाय सोरांनो ओंखाम जाहोबाय थागोन दे बालनि गोबोरखिखौबो लायनो हायासै आङो सेंग्राफोरजों नुजानो गिनानै आरो आइयाबो सिख्लाफोरजों रायलायफुबाल' लोगो मोनफैयो आंखौ सेंग्राफोरनि खोथा रायलायबाल' लोगो मोनफैयो बालनि वाइला इला जामाइला मानसियालाय आंखौ बुमारगोनसो नामाब्रा ओइ साला बै दंफां गाखोना थायथ'निलै बादाव होबाय आंखौसो नोंसो आंखौ बादाव होदों नोंसो आंखौ बादाव होदों मिथिबाय बेवहाय आंहा थाखुमानानैसो दंफैयो दावराव खालामनाङा आइया नुबा आंखौ दानो बुगोन आच्छा बारु थाइबानि लारु नोंबो खारखुमानासो थाफैदों होमबा आंबो सोरजोंबा बुजानो गिनानैसो फैदोंलै बेवहाय आं गोजौआव दंफां सायाव गाखोहैनि दे नों आंखौ रावबो खोन्थाना दे प्लिज सानसे समाव आं नोंनि बयफ्रेन्डमोन ना दिनै नों आंखौ बासायदो दे नै मानसिया फैबायबो बर' मानसिया नों मा सोरखौ नागिरफैदों आंलाय मा मिथिगौ आं सुखिदार नामा बे अमा राजाया आंलाय मा मिथिगौ आंहानो मा जानानै दं बेवहाय नोंहा सोंफैलाबायदों गैया मिन्थियां रावखौबो मासे थिफुदलिलाय टेंखुरु हाफां टेंखुरु सिरि था आंखौ जेबो बुंनाङा नों आंखौ बासायबाय जेब्ला आंबो नोंखौ बासायगोनब्रा नोंसो आइजों बुजानो गिनानै थाखुमा फैयाखै होनलाय मानि थाखाय थाखुमादों नों गोबोरखि लायनो थांदोंमोन आरो बे समाव नार्जि बुदांमोनखौ नुनानै होबाय आं नार्जि बुदांमोनखौ सन्थलामोनखौ नुनानै लाजिनानै फैफिनबाय आं गोबोरखिखौ लायालासिनो नोंसोर गामियाव थांदोंमोन आं लायनो ओमफ्राय मैया सन्थलानि खर' खिलाना होनाया नोंनो मारदा सिरिथा रायखांबाय थानाङा बेफोरखौ मा नों खिखौ नुबाय सिरि थानो हाया मा बालनो बयनोबो खिथाथिनांगौ आंनि खि होननानै आंनि खिनि फट'खौलाय नोंखौलाय सोर लाबाय थानो खोन्थादों थाथो मालाबा गोसोखांबा नायो आं हाफांनि खिया बिदि होननानै जानला माला होनलाबाय थानाङा नों बाल आच्छा बारु थाइबानि लाल मा खबर जेबो खबर नङा
होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव अमा राजाया मा जागोन आरो अमा राजाजों हाफांजों रिलेशनशिपआ बोरै सोलिगोन नोंथांमोना नायनो थाखाय साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ ओमफ्राय भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय 1 लाख साबस्क्राइब थाबैनो खालामनानै हो बाखिखौ नोंथांमोना मिथिखाबाय 1 लाखनि उनाव मा जागोन नङा होमबा दे होमबा भिडिअखौ दोनथ'बाय बाय